जनायाव थंनै मैदेर हाथाय हमनो मोन्दों। आसाम अरुणाचल सीमानि जनायनि खेमी गामियाव मैया गुवाहाटी STF आरो जनाय पुलिसनि जथाय संदाननायाव गेदेर गेदेर थाइनै मैदेरनि हाथाय हमनो हायो। लकसभा बिसायख'थिनि दोहौनि समावनो माखासे दुथांफोरा खाबु लानानै सिखावै जनायाव मैदेर हाथायनि फालांगि खालामनो नाजादोंमोन। मिन्थिनो मोननाय बायदियै सीमा ओनसोलनि खेमी हालामाव सानै सिखाव फालांगिरिया गंसे मटर साइकेलजों लाबोबाय थानाय थासारियाव गुवाहाटी STF आरो जनाय पुलिसा लामायाव सिग्रोमनायनि गेजेरजों मैदेरनि हाथायखौ हमनो हादोंब्लाबो सिखाव सिखारिफ्रा मैदेर हाथायखौ जायगायाव गारनानै खारलाङो।